हेल' लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव बरायबावदों। दायो आङो नोंथांमोननि गेजेराव जोंनि बारिनि माखासे मैगं थाइगंनि भिडिअ लानानै फैदों। बे मैगं थाइगंखौ, जोंनि बारिनि मैगं थाइगंफोरखौ आं नोंथांमोननो देखायनो थाखाय मोनसे ससे भिडिअखौ लानानै फैदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आङो मा मा देखायनो नागिरदों, नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला मिन्थिगोन। जोंनि बारियाव गोबां रोखोमनि मैगंफोर दङ आरो नैबे जाहैबाय लाव। जोंनिथिंजाय लाव होननानै बुङो, नाथाय बेखौ बबेबा बबेबा जायगायाव जोगोनार होननानैबो बुङो। जोगोनार बिलाइआ गुवार जानायखाय जोगोनारखौ बांसिन नुदों, नाथायब्ला जोगोनारा बांद्राय गैया, बेलेग जिनिसासो बारा दोङो। बेयो जाहैबाय। दायो नोंथांमोना सानदों खोमा बे लावनि गेजेराव मा बुस्थु दोङो होननानै। ओमफ्राय आं नोंसोरनो खिथिनोसै आरो, लावनि गेजेराव नै दायो बादाम दोङो आरो बियो बादाम। ओइ जोङो जायो जे बजाराव बायनानै एवनाय बादामखौ, नै बियो बादाम दंफां आरो। जेसेबांखिनि बेयाव नुदों, लावनि सिङाव बे फिसा फिसा दंफां नुदोंना, बियो गासैबो बादाम दंफां आरो। जाहा गोदोबो गायोमोन आरो बादाम, ओमफ्राय देग्लाय गायफिनदों आरो बे बादामखौ। बेयाव माबायदि जायोसै नायनोसै आरो, बादामा मोजां जायो ना जाया। बे गासिबो बादाम दंफां आरो नै। बैथिंबो दोङो आरो बादामा, बैनिफ्राय लानानै बैसिम दोङो बादाम दंफाङा। ओमफ्राय गेजेराव लाव गोनजा दोङो आरो। लावनि बिलाइया गेदेर जाहैबाय नालाय, लावखौ बिदि खोबलाना दोननाय बुरजा बायदि नुदों, नाथायब्ला लावनिफ्राय बादामासो बांसिन दोङो आरो, बादामखौसो बारा गायदों। बारियाव हायनायखाय आङो गस्लाखौबो उल्था गाननानैसो हायबाय आरो। माथो जानो न', गस्ला उल्था गाननानैबो हायजायो बारियावलाय, जेबो नङा। मानो होनबा बारियावथ' रावबो नुवा नालाय। ओमफ्राय आङो दायो नोंसोरनो लाव दंफां खिथिबाय, ओमफ्राय बादाम खिथिबाय। दायो आं नोंसोरनो मा खिथिगोन? फानलु राजा होननानै बुङोना, बे फानलु राजायाबो दोङो आरो। फानलु राजायाबो ओरैबायदि थाइदों, नोंथांमोना नायनो हागोन आरो। नै बेयाव फिसा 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 फिथाइ लाहांदों आरो बिबार बारहांदों। नै फानलु राजा दंफाङाबो बुरजायैनो दोङो आरो, बै जोबनायहालागै फानलु राजा दंफां दोङो। ओमफ्राय फिथाइ लाहांबाय, नै फिसा फिसा फिथाइ लाहांबाय आरो, गिदिर गिदिर फिथाइ लाहांबाय आरो। नै बेयाव नैबे फांसेयाव दोङो आरो फिथाइया, नै गिदिर गिदिर। आरो नैयावबो दोङो। इथिंनियाबो दोङो आरो, नै बेयावबो फिथाइ दोङो आरो फानलुआ, नै बेयावबो फिथाइ दोङो। दायो आं नोंसोरनो फिथाइ खिथिनो नामायदों आरो, लाव फिथाइ। लाव फिथाइ नामायदों दै आङो, लाव फिथाइखौ हमबाय र'। दा बिथिं थायहांबाय लाव फिथाइया, बैलाय बिथिं ऐथिं। बैथिं थायहांबाय आरो बै खाथियाव थायहांबाय। लाव दंफाङा आंखौ बिथिं बारलांनो होआखै आरो ना, बेनि थाखाय आङो बै थांनानै लाव फिथाइखौ दिन्थिहैनो हाला आरो नोंसोरनो। बिनिफ्रायनो नायदो आरो नोंथांमोना बेसेबांखि बारियाव लाव दंफां दोङो, बेसेबां बादाम दंफां दोङो। बादाम, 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 आयु काचा बादाम। ओमफ्राय आं दायो नोंसोरनो लाव दंफां खिथिबाय, ओमफ्राय बादामबो खिथिबाय। दायो आं नोंसोरनो मा खिथिबावगोन? थास'बो गायदों आरो जोंफ्रा। थास'खौबो नायनानै लादो। थास'खौबो देखायनोसै आं नोंसोरनो। जोंहा बारियाव मा मा मैगं दोङो, बेखौ नोंसोरनो आं दिनै खिथिनोसै। बेलाय थास'आ बैनिफ्राय लानानै बे गासैयावबो गायदों आरो थास'। नैबेयाव गासैयावबो थास'। बेखौ मा थास'थाय बियो, आं सोंनो रोङासै दादानियावहाय मा थास'। देनां आरो आङो नोंसोरनो भिडिअ लाबोबावगोन बे बादाम बुरनायनि, ओमफ्राय लाव फिथाइ बुरजा थायनायनि भिडिअखौ आं नोंसोरनो लाबोबावगोन आरो। आरो दायो आं नोंसोरनो खिथिबावनो नामायदों आरो मोनथाम बुस्थु खिथिखांबाय, फानलु, ओमफ्राय बादाम, लाव, थास', मोनब्रै बुस्थुखौ खिथिखांबाय। दायो आरो आं मोनसे बुस्थु खिथिबावगोन, जों जेखौ सोमलि आलु होननानै। नै बेलाय सोमलि आलुआ, सोमलि आलु बैसिम गायदों आरो बेखौ न'आव जानो थाखायल' गायदों। बियो न'आवनि आन्थाल' जागोन आरो। सोमलि आलुआ फांसे, फांनै, फांथाम, फांब्रै, फांबा, 6, 7, 8, 9, 10, 11, 12थाल' गायदों आरो सोमलि आलुखौ। आङो थाबायनानैनो देखायनोसै आरो नोंसोरनो। नैबेलाय सोमलि आलुआ, नै बियो दासो गायनानै होहांदों आरो थुनानै होदों दासो। बे जिं जिङाव गासैयावबो सोमलि आलु दोङो आरो। इथिंबो दोङो आरो सोमलि आलुआ। आं बैजों थांला आरो, थांनो बाबाय, मानो होनोब्ला सान्दुं गोसा। दायो आरोबाव नोंथांमोननो मोनसे खोथा आङो फोरमायनो सानदों आरो। बेयाव गायना दोनखानायाथ' आं नोंथांमोननो खोन्थिजोबखाबायना, बेनिफ्राय आरो दायो मोनसे खोथा खोन्थाबावनो सानदों आरो आङो। नै जेसेबांखिनि प्लास्टिक लागायनानै दोननाय नुदोंना, बेखिनियाव गासैयावबो बानलु गायगोन आरो, मिथिबायना रायजोफोर? बेयाव गासैयावबो फानलु गायगोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंजों बा आंनि भिडिअखौ नायोब्ला, सोरबाफोर जुदि बेफारिफोर दोङोबोला, सोरबाफोर जुदि हाबा जानो गोनां दोङोबोला, जोंहानि फानलुखौ नोंथांमोननि हाबायाव लांनो हागोन, बायनो हागोन आरो देनां फिथाइ थाइबाला। नै बिथिं गासैयावबो बे ससेखिनियाव फानलुखौ लागायजोबखांबाय, ओमफ्राय बै ससेखिनियाव फानलुखौ लागायथ'वाखै आरो, जास्ट प्लास्टिकखौल' होनानै दोनदों। नै मोनसे लाइनाव मोननै मोननै होदों आरो, मोननै लाइन होदों आरो, मोनसे मोनसे मा होनदों बेखौ, लर, मोनसे लराव मोननै मोननै, माने दुइ साइड गायदों आरो, मोननै साइड गायदों आरो फानलुखौ। बे बुस्थुआ बेयाव फानलु दंफाङा फिथाइ थाइबोला ओरैबायदि मोजां मोनगोन आरो नायनो थाखाय। स' नोंथांमोना बै मोनसे भिडिअखौबो नेनानै थादो, आं लाबोगोन, फिथाइ थायनाय समावबो लाबोगोन आङो। दायो आङो जाहानि बारियाव मा दोङो बेखौ खिथिबाय। बे लरखौ आं नोंसोरनो खिथिगोन आरो, बेसेबां गोलाव ओमफ्राय बेसेबां बुरजा फानलु गायदों, नोंसोरो नायलांबाय थादो आरो आंजों। मानसिया खामानि मावनो बायाब्ला आरोना, हा हुफोर थायोबोला, न'आवनो थाखायोब्ला, बेफोरबायदि अर्गेनिक बुस्थुखौ गायनांगौ आरो। गावनि न'खराव जानायनि थाखायबो हुबिधा जायो, ओमफ्राय गुबुनाबो मोजां। अर्गेनिक बुस्थुखौ बायनानै मोनजायोब्ला गुबुनाबो मोजां मोनो। मोजां बुस्थुखौ जुदि बजारफोराव, हाथाय बाजारफोराव बायनानै मोनजायोब्ला मोजां मोनो आरो बेनिखाय बायाबोला मावनो हायो आरो बेफोर खामानिफोरखौ। जोंफ्रा बुंनाय बायदि जायो आरो जोंफ्रा गासैखौबो गायो आरो एसे एसेब्लाबो गायो, बारा गायनो हायाब्लाबो। जाहा बांसिनखौनो बायनाङा आरोना, फानलुफोरबाबो बायनाङा आरो। बे बेयाव गायनाय फानलुआ जोबनानै थांब्ला, बेयाव गायनाय फानलुआ जोबना थांब्लाबो न'नि बारियाव, न' खाथिनि बारियाव फांनै फांथामब्लाबो थायो आरो। ओमफ्राय बिनिखौनो जानो हायो आरो जोंफ्रा। दायो आङो जोबथायाव सफायबाय आरो आं बे फारसेथिं सफायबाय। ओमफ्राय बैखिनियाव मा गायगोन बेखौबो आं नोंसोरनो खिथिनोसै। नैबे बे खावसेखौ ससेखौ लिसिरि गायगोन आरो, जेखौ जोङो सबाइ गोलाव होननानै बुङो, लिसिरि बेयाव लगायगोन आरो गायगोननो बे गासैयावबो। बे नुनायखिनि जायगाखौ साफा खालामनायाव गोबां रां थांबाय आरो खस्थ'बो मोनबाय आरो गोबां खस्थ' दोंखौ जोबजासिमनि थाखाय। बिनिखायनो जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम आबाद मावोबोला मोजाङै मावनांगौ आरो अब्लासो मोजां फिथाइखौ मोननो हायो। ओमफ्राय खरसा जानाय रांखौबो मोनफिनो आरो। थ' आं दायो बे जोबथाथिं दंफायो आरो। ओमफ्राय दायो थांफिननोसै आरो, बैयाव आदामोन थानाय जायगायाव थांफिननोसै आरो। ओमफ्राय थांफिननानै दसे जिरायनोसै, रेस्ट लाहैनोसै। नैबे जिं जिङावहाय बेरा बनायना होगोन आरो, औवानि, औवा दानबाय थादों आरो दायो बेयाव बेरा बनायनानै होगोन होनदों। नैबे गासैयावबो बेरा बनायगोन आरो जिङावहाय, नङाब्ला मालायनि मोसौफोरा जायोना। बेयाव जेसेबां हा नुदोंना बे एरियाया जाहानियानो आरो, बे गासैबो गावनिखा, गावनि न'निनो खा आरो बे हाया। बेयाव जाहा गोरान खेथि खालामो आरो, बे गासैबो जोंहानियानोखा। नैबे बे औवाखौ होगोन आरो। दायो जोंनि बारियाव मा मा गायदों बेखौ आं नोंथांमोननो देखायखांजोब्बाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो धन्यबाद होदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि दैलि एक्टिभिटि भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना आंखौ फल' खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होगोन आरो गोसो दङब्ला शेयार खालामजागोन आरो। दायो आंनि भिडिअआ बेसेबांनो आरो जोब्बाय।